Hello everyone, welcome back to our channel. Nwngtang bयखौबो जों चेनेलाव आरो खेबसेयाव बरायहरनाय थाबाय। होननाया जालाङासै। गोबावजों खेबसे आरो मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय नोंथांमोननिसिम। बेनो जाहैबाय माने जोंना लोगोआ सासे हाबा जानो नागिरदों नालाय दा बिनि मेहेन्दियाव थांसिगोन आरो जोङो। ओमफ्राय दा मेहेन्दिनि नै ड्रेस कोडआ जोंना दख'ना गोथां, गस्ला गोमो, जोमग्रा गोमो, दा जायखिया कालाराथ' गैजोबा जानला मोनला गानलाबायबाय जा मोनो। ओमफ्राय दा नै आंना ड्राइभारफ्राहाय थांगासिनो दङ। चलो नै सासे बडिगार्डनि खानाया एसे आलदा रोखोमनि बेखौ हास'नानै होखोमानांगौ र'। बोरो सिनायाखै खानाय फिथु दं खालायलायनाय समायथारा। जोंना गालियाबो फैनानै थाफैखाबाय नालाय टाउनाव जोंनाव हाबफैयाखै बियो बायदिसिना खरस खालामदोंमोन नालाय। ओमफ्राय दा बेखौनो लायनानै जोंना एसे बायदिसिना लाबावनांगौ दङ आरो हाबानिनो माखासे बुस्थुफोर बेखौ लायनानै थांसै आरो जोङो दा डाइरेक्ट हिनजावनियाव। गालिना माखासे शपिंआ जाबाय जाहैदों ओंखायनो जोङो एसे थाब थांबाय नङाबा एसे बिराद टाइमाबो जाबाय सानजौफुबाय। ओमफ्राय जों फाइनालि बेसेबांबा गोबावनि उनाव लोगो मोनलायबाय नै गालिखौ नायदो। ओमफ्राय दा जोंना एखे माने सानैखौबो बुरिसो नुलायलांबाय माथो खालामनो दे बैसोबो जाबाय रायजोफोर निमाहा होबानो जाबाय माथो खालामनो जों मेकआपबो फुना माबो फुना जोंनालाय बिदिनोसै सानफ्रामबो जेरै दं एरैनो ओंखारबाय थानाय। मेकआपनि नामाव खालि लिपस्टिकल' फुनो। नोंथांमोना जाय बिदि देलायो खोन्थाहरबानो जाबाय आरो ना जोंबायदि जेरावबो मेकआपआव इन्ट्रेस्ट गैयै। खेमसि लाफाबा हामगौमोन आङो बावथार नोंखौ फैयो होननानै मिथिबा आं खेमसि लाफाथारगौमोन। लाइट शप जाखाबाय जा जोंखौसो खेबो। बिउटि प्लास गैथाराहाय बेयाव। जानो बिउटि प्लासआनो गैया गोदाव सोराव माबाजोब नै दा सारखौ नुजोबनाय। जोंना थफ्ला जोबसै खिथुनिहाय बुस्थु लानायानो आयौ आरो मानसि थिखोनांगौ दंबावो। हा? औ जों मोनजोब्बाय ओमफ्य खालि मुलिल' बायनांसिगौ। मुलिखौ बे हायार सेकेन्डारि खाथियावनो दखान दंखायोना बावहाय लानोसै। खर' सानायनि गेसनि ओमफ्राय मोनसे लोमजानायनि औ बांद्राय गैखाला जाबाय। थफ्ला लानानैनो जिवाय जाबाय जोंना मा जाबावनो। हा बिराद माबा माबि बुस्थु बेखौ खोन्थाजाला। नै सासे एरबाय आरो दंबावो सासे एरगासिनो। उपाय गैया नै जायगा गैया थुम साब्रैजों ज' फुबायमोन नालाय माथो खालामबावनो बैसोबो जानायजों फुंनायजों जाला जोब्बाय ओंखाय जायगायानो थोला गारिबो रोङा नङाबा गाव गोजा सालायनानै थांजागौमोन। फुजाखौ बोरै फुजा नोंखौ नुनानै फल'वार्स बारायनायनिनो साबसक्राइबार मेमब्रांखौ रावबो फसायथाराहाय। मे जाग्रायाबो मिस्टि गिदिर माबा थेफा गोनांलाय नोंखौ साला लाबोफाना आंहा खरसासो जाबाय। मोजांथारहा माबे आयु हायथुथु बोरो दे र' 1 मिनिट दे आयुलै ओमफ्राय नोंहा बडि बिल्डारनि ओरै फोथारा थाथारनांगौ आरो ना दे नावदो सोरो आङो आं बुरियाखैलै फुख्रिया बेनोमोन नामा फुदु ए अ जोंहा इलिना फुख्रिनि ना जानो होनै फुदुआ हाबासो जागुलायसै ना ए जाबायहाय होनबालाय आयै लस जाबायना जोंहा हर थानांदो सानैजों हर थाबा मोनजागौमोन। दाने फुख्रि नायसै फुख्रि बापरे फुख्रि गिदिरथार दे हांसोबो दंलायलायो माथो। आयै माथो नै बैग्रिया जोंनाबो बिदिनो गोदाना नै बैग्रिसो हाननानै होबाय जोंनो। मासु गोथाव ना फुदु नैबेथिं दंफैयो नै गोमोन गोमोननि बावहाय
Bên đây mẹ. Mau à. Đây leo bên này. À, piao này cứ lên lăng cực bài. Ai ơi, mình lấy cứ mình thật. Đi mà đã xử lý này. Đi mình nhầm. Mình ơi. Ra bay, phụ ra bay. Thật rồi. Ai, nó sẽ cứ thâu bầy ghi. Đây, tôi sẽ nói này. Mwjang thật. Bisa gitu dah, bisa namun pisah naik gitu. Loh, ayo. Wow, gari marah. Namu kau. Masih kuat terkena. Belum apa nak? Bisa. Bye. Mendiak segera nih halo dah. Kabita nolai. Karangku kena sumbah mwjang sinubok kena bau benar ada. Ayo. Nah, income jakra perang. Labran. Nang lang. Jadi, si purja. Next day. Jadi ya saya video anu gila. Ai nak leman telang ke? Jadi nak orang ni cinta nak hor. Mari je. Apa je mendeng?
đây Dimple. ai là kinh tế nào lấy Udah kalau lah aku rapor udah. Oke ya Deh, ang nungkun masih. Ayo, ayo, nengi cucu kan masih. Happy darang. Ayo, xong mày bé đây, xong mày bé. Mau mwjang hamzarani. Hamzarani. Finally there. Ayo. Xong mày vậy. Congratulations. Nương hả? Congratulations. In advance. Yeah.